chini warriors of Thanglai dongo जों बरनो नायरेंनान बागै फायका आबो बरो महाराज dongo chini party ni वरिष्ठ leaders of dongo chini 1200-1300 warriors of Thanglai dongo train by जना तैबो थांफिरनाय बिरफुंरावबो थांनाय दिल्लीनि लोकाल 300-400 গ্যাদারিং নাই এবং যন্তর মন্তর 5-6 তারিখ जों ধর্না होनाय दिल्लीआव आचुक दंनाय भारत हादरनि प्रधानमंत्री स्वराष्ट्रमंत्रीनि उखुनजुआव चिनि ग्रेटर टिप्रालेन्डनि दाबिनो जों बोसोरग्रोनाय এবং चिनि आखुनि बुथुसं गाव तंखुसिखानो सोशल मीडिया বিভিন্ন মিডিয়াनि बिसिंथिख्लाय ग्रेटर टिप्रालेन्डनि दाबिनो समर्थन खालामनानै बुंबाय তারা তাবুক গ্রেটার টিপ্রালেন্ডनि दाबिनो समर्थन खालामनानै टिप्रासारक बरनबो जों खयो दाखिया खालायो ग्रेटार टिप्रालेन्डनि दाबिनो बरबो गसोय तेबो चिनि थांजानो शक्तिशाली खालायो तार फातार हासनि नेतारग्रा फैनाय दे हासिं बुबाग्रा साइबायका जे गुइ गुबुनि नेता फाफायो जों चिनि टिप्रामथानि वारियार्स अफ थांनि बुबाग्रानि लिडारशिपआव जों डेमनस्ट्रेशन खुलुबैनाय बस आसल गदर क'बाय तबे थाइमानो थांनाय बोसोरावबो गोबां बरफ थाइगासिनो मोनसेयाव साग्लायबो फायनायनि चान्स दं